Hello, good morning. बियो थारमाने आं बेखौ मानो लहानि होदों होनब्ला अर सायोब्लाना आं गैयियावहाय सायखुमानानै बिसोरो अर जरायो मिथिबाय ओंखायनो बैखौबो लहानि नैबेखौबो लहानि नैबेखौनो लहानि होना दोनबाय ओमफ्राय नैबाय स्ट्रि फानबाय दा बिसोरो बेखौ जननो हालाब्रा ना मोजां ना आइडियाया ओमफ्राय फुङावहाय जोंनाथ' बाहाय सेरनाबो मोनखायाना माथो सेरना मोना बायबाबो मुथा फिसा फिसा नै बिदि मुथायावनो बिदि मुथासेयावनो बेदेरद्रायबावोसो बिदिखौनो हमदो जायखिजाया बिदि मुथायावहायनो 10 थाखा लायो ओंखायनो सियारनि बैनि बे सियार बायनाय नै नुबाय दा गाहायहायनो बे सियार बायनायनि राबादजोंनो अर जरायो बिराद मोजां खिन्थु गावना हारसिङै खामै बनखौ फोजोङो दा मोनसे बाथ्रा नैबे सासे जारौ बे जारौआ अबेनि मिथिया दा आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि नोङो बर' बिमाब्ला बा बर' हिनजावब्ला दख'नाखौ बांद्राय सनमान गैद्रायै दाखालाम जुदि नोंसोर मोसानो गोसोब्ला गुबुन हारिनि ड्रेस गाननानै बोखोला बोखोलि मोसायो ना फैखोला फैखोलि मोसायो बे नोंसिनि खोथा दा जोंनि माखासे बर' बिमाफ्रा बा बर' आइजोफ्रा बदनाम मोनफायो दा नोंसोरो माबायदि मोसानो गोसो मोसा बेसेबां हायो इसेबां मोसा नोङो खिन्थु नोंसोरो जाय बिदि मोसानो गोसो दङ बिसोरो दख'ना गाननानै जाहाथे दा मोसा आरोखि ना दा दख'ना गाननायजोंबो सासे दाखालि करेना बसुमतारी नामा बेबो बिहु एनथाब सावनायावहाय गाज्रि रोखोमै सावफ्लालाबायनानै पस्ट खालामनानै होदों दा बेखौबो गोबां जाय बिथांमोनाहाय बिहु फालियो बिथांमोनाहाय गोबां दुखु मोनदों जोंनि बर' हारिखौहाय बा बर' माहारिनि सोमोन्दै गाज्रि खोथा बाहायदों आरो गाज्रि पस्ट होदों बेखौ नोंथांमोना जानो हागौ नुखादों स' ओंखायनो आङो बुंदों जे जाय बिथांमोनाहाय लंथं मदन गानखौहाय मोसादों बै आइजोमोना बा हिन्जावफ्रा जाहाथे गुबुन आइजोफोरखौबो गुबुन हिन्जाव माहारिखौबो जाहाथे बदनाम मोनफाया जासे बा जोंनि बर' हारिनि जे दख'ना गाननानै मोसाया नांगौबा गुबुन हारिनि हाग्राफोर गाननानै मोसा जेरोखोमनि बे थालिर बिलाइ गाननानै मोसादों बेफोरबायदि गाननानै मोसालाबाय बा प्लास्टिक खोबथेलाबायनानै मोसा खिन्थु दख'ना गाननानै दा मोसा गोबां बदनाम मोनफायो जोंनि बर' हारिफ्रा दाबोथ' बदनाम मोनबाय खिन्थु दख'ना गाननानै एनथाब सावनानै गारला हरनाय सनमान होथारैनि थाखाय गोबां मानसिफ्रा बदनाम मोनबाय नाथाय बैफोरबादि मानसिफ्राहाय मा सानो बेखौहाय आंबो मिथिया जानो हागौ नोंथाङाबो मिथिया ओंखायनो आङो गामिनि गावबुराफ्राबो एसे खेल खालामदो सोर बबे गामिनि मानसिफ्राहाय बिदि साबद्रायै बा जाद्रायै रिल्स खालामो बेफोरखौहाय रायजोफ्रा एसे गावबुराफ्रा एसे दायथ' लादो जाहाथे नोंसिनि गामियाबो मान सनमान थाङा आरो नोंसिनि गामिनि जाहाथे बिनि फिसायनि न'खर फिसायनि मान सनमानफ्रा जाहाथे गोमाया थाङा बेखौहाय नोजोर बोनानै आङो गामिनि गावबुराफोरखौहाय एसे खावलायहरबाय दाब जेसेबांखिनि गामिनि गावबुराफोर दङ नोंथांमोनाबो एसे गावबुरा हिसाबै बा गामि दैदेनगिरि बा गामि सामलायगिरि हिसाबै नोंथांमोनाबो एसे थाल लानो सोलोंदो नोंसिनि गामिनि लंथं डान्स मोसानायखौहाय दा माखासे
मोजां मोजां बर' आइजोफ्राबो मान सनमान थांफायो। बर' हारिनि हिन्जावफ्रा रोखोमसे जालाजोब्बाय। सोरजोंबा दोनखारलाङोनो, उन्दै हौवाखौनो लाना खारोनो, खाथ्राथार। मान सनमान लाखिनो रोंला, जाला, सिगांनि बादि नंला होननानै बुङो। दा बेनोसै। आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।